गासिबो खामानिखौ मावनो थाखाय आवगायलांसै। दायो गिबियावनो नैबे 30थि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो लोगोसे थामथि बोसोरारि जथुम्मानि जिहेतु हाबाफारि लानानै सानथामनि हाबाफारि लानानै बे दुलाराय कारिगाव बियाबनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि खेराइ आरो माखासे गारजा फुजाखौ होनायनि गेजेरजों दिनै नैबे हाबाफारिखौ गेट गायसननाय बे गेट गायसननायावहाय जोङो आलासि हिसाबै जोङो गिबियाव मोननो हादों जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि सारखौहाय सिनाखि लानायजों लोगोसे गांसे आर'नाइजों सारखौ बरायनो थाखाय गुरै खावलायहोनाय जाबाय। साननैसो साबायखर थाबाय आरो बेजों लोगोसे मिरुनिनो एसिस्टेन्ट सेक्रेटारि मानगोनां मन'लाल बसुमतारी सारनिसिमबो बे जोंनि लेंहरनाय बादि बे गेट गायसननायाव बाहागो लाफैनो हानायनि थाखाय साननैसो गोजोननाय मोन्दों। दा बेनिखायनो सारखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि माइनावनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि माइनावनि आफादगिरि रुपसिमा बायद' बसुमतारीखौबो गावनि सिनाखि लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो गुरै खावलायबाय। आरो लोगोसे बेयावनो बे हाबाफारियाव बाहागो लानांगौ जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोननि आफादगिरि मानगोनां सोरां ब्रह्म बिथांखौबो गोसो गोथारै बरायनो थाखाय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आरो लोगोसे जोंनि मिरुनि अजा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां मोनगिरि बसुमतारीनिबो गांसे आर'नाइजों बरायनो जों गुरै खावलायदों। सारासो फैनानै आरो बेजों लोगोसे जोंनि नैबे ट्रेडिशनेल गेटखौहाय महर होगिरि बेनि मा होनो आर्टिस्ट कमल गयारी सारा मा होनो क'क्राझार डाइटनि प्रिन्सिपाल गौरां नगरनि सारखौबो सिनाखि लाखिनाय गुरै खावलायनाय थाबाय। सारनि आखाइजोंनो बेखौ मावफुंनाय जादों सारनि ड्रयिं आरो बेजों लोगोसे दानिसो बे फुजाखौ दैदेनबाय थानाय जोंहा क'क्राझार जिल्लानि फुजा आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौबो एसे गसंनानै सिनाखि लाखिनाय गुरै खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे जोंहा क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि मन्टु राम नार्जारी सार दंफैयो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि दानि गभर्नमेन्टनि जोंनि लकेलनि डिसिपिटि चेयारमेन दंफैयो मानगोनां बुरबुन मुसाहारि सारखौबो बेवहाय गोसो गोथारै बाहागो लाफैना मदद होनो थाखाय बिथांखौबो जोङो गुदि बाथौ सिबियारि जानानै बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो खावलायनाय जादों। फैदो दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि मालिक बसुमतारीनि गांसे आर'नाइजों बरायनाय।